खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्माया मैयानिफ्राय जागायजेनबाय रांबावजा जथुम्मायाव पेट्रल डिजेल जाग्रा थाव आरो सानफ्रोमबो जिउ खुंनायाव गोनां जानाय मुवा बेसादफोरनि सायाव रायज्लायनो खाबु होआखै जायनि थाखाय रांबावजा जथुम्माखौ एंगारनानै शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगैजों लोगोसे बेरेखा हान्जानि दोलोफोरा आयेन आफादनि बाहेरायाव बेनि हेंथाया सोमावसारदों बेरेखा हान्जानि एमएलएफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा रांबावजा जथुम्मायाव पेट्रल डिजेल जाग्रा थाव आरो मुवा बेसादफोरनि बेसेन बांनायनि सायाव सोंथि खालामदोंमोन लोगोसे आसामाव थांनाय जानुवारि दाननिफ्राय दासिम 77 खेब पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाय जाग्रा थावआ फ्राय डाबल जानाय बेफोरखौ लानानै सोंथि खालामदोंमोन नाथाय बेफोरजों सरासनस्रा सुबुंफोरा जेबो सोमोन्दो गैया होननानै बेनि सायाव सावरायनाय हेंथा होदों सरकारा होननानै अजद होदों बेरेखा हान्जाया रायजोआव आयेन बेरेखा फालांगि जेरै ड्राग्स मोसौ कयला बायदि बायदिनि फालांगि जानायखौ लानानै सोंथि खालामनायाव रायजोआव जेबो आयेन बेरेखा फालांगि जायाखै होननानै सरकारा फिननाय होदों होननानैबो फोरमायथिदों बेरेखा हान्जाया पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनि सायाव कंग्रेसनि एमएलए देबब्रत सैकिया बिथाङा बुंथिदों दि सिगाङाव आसाम सरकारा ओएनजीसीनो थाव दिहुननो थाखाय 12 निफ्राय 15,000 कौटि रां हरोमोन नाथाय दा ओएनजीसीनो आसाम सरकारा 4,000 कौटि रांल' हरो आरो आद्रा रांखौ सोरखारि नङै कम्पानिफोरनि थाखाय हरो जायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ गुबुन हादरनिफ्राय थाव लाबोनानै आसामाव गोबां टेक्स लानानै फानफैयो बेनि सायावनो सावरायनो नागिरदोंमोन नाथाय बेनि सायाव सावरायनो सरकारा खाबु होआखै जायनि थाखाय बेरेखा हान्जानि एमएलएफोरा आयेन आफादनि बाहेरायाव ओंखारनानै सोमावसारनो गोनां जादों गुबुन फारसेथिं बिपिएफ हान्जाया दा बे समाव बेरेखा हान्जायाव दंब्लाबो बिपिएफ हान्जाया रांबावजा जथुम्मा एंगारनानै बाहेरायाव गुबुन बेरेखा हान्जाखौ मदद होफैयाखै होननानैबो खौरां मोननाय जादों आईबीपीएसआव गासै 5,830 क्लार्कनि भेकेन्सि ओंखारदों इन्स्टिट्यूट अफ बैंकिं पार्सनेल सेलेक्शन आईबीपीएसआ 5,830 क्लारिकल पस्टनि थाखाय एडभार्टाइज होदों जायफोर बिथांमोनहा आईबीपीएसनि सिङाव थानाय बेंकफोराव क्लारिकल पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो गोसो दङ बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनलाइन रेजिस्ट्रेशना मैयानिफ्राय जागायजेनदों आरो 1 आगस्ट 2021 मायथाइसिम थागोन आईबीपीएसनि सिङाव माखासे बेंकफोर थायो जेरै बैंक अफ बड़ौदा बैंक अफ इंडिया कानारा बैंक सेंट्रल बैंक अफ इंडिया इंडियन बैंक यूको बैंक आरो माखासे बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 1 जुलाइ 2021 मायथाइयाव 20 निफ्राय 28 बोसोर जानाय जानो नांगोन आरो एससी एसटी फोरनि थाखाय 5 बोसोर रेहाय मोनगोन अदेबानि 33 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन सोलोंथाया ग्रेजुवेट जानो नांगोन नाथाय अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाय समाव बिजाथिया ग्रेजुवेट जाखानाय जानो नांगोन बिजाथिनाव कम्पिउटार कर्स लानायनि सार्टिफिकेट एबा डिप्ल'मा एबा डिग्री नङाब्ला हाई स्कुल एबा कलेजफोराव कम्पिउटार एबा इनफरमेशन टेक्नोलॉजीनि साबजेक्ट थानो नांगोन बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आईबीपीएसनि अफिशियल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन लोगोसे बेनि अफिशियल वेबसाइटखौ डिस्क्रिप्शनावबो होखानाय जादों रायजोआव मोब्लिब बिफाननि मन्थ्रि बिमल बरा बिथाङा मोब्लिब बिल होयैनि हेंथायै गोख्रों राहा लागासिनो दङ नाथाय मोब्लिब बिफाननिफ्रायनो नांनायनि बांसिन बिल फैनायनि हेंथा सोर राहा लागोन गोलाव समनिफ्रायनो रायजोआव मोब्लिब बिफाननिफ्राय गनायजाथावै बिलफोरा माखासे नखरफोराव फैबाय थादों बेनि हेंथा रायजो राजाफ्रा सोमावसारदोंब्लाबो बे जेंनाखौ सुस्रांजानाय नुनो मोननाय जायाखै फिन बेबायदिनो बाक्सा जिल्लानि मसलपुराव गंसे दुखिया नखराव मोब्लिब बिला दानसेयाव 43,741 रां फैदों निकासिनि साखाथि दुर्गापुरनि थागिबि मन बाहादुर मगर मुंनि सानफ्रोमबो मावनानै जाग्रा बिथांनि मोब्लिब बिला दानसेयाव 43,741 रां फैदों जायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव एलईडी बाल्ब गंब्रै आरो गंनै फेनल' बाहायनाय जायो बेयावनो मोब्लिब बिफाननिफ्राय गनायजाथावै बिल फैनायखौ होनो हानाय नङा नांगौब्ला थैनो गोनां जागोन आरो बेनि दाया मोब्लिब बिफाननि जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदों दि थांनाय जानुवारि दानाव 861 रां फेब्रुवारि दानाव 101 रां मार्च दानाव 87 रां
एप्रिलाव 83 रां बिल फैदोंमोन, नाथाय थांनाय मे दानाव 8,200, जुन दानाव 6,115 रां फैदोंमोन। बेफोर गासैबो बिलखौ होसेयावबो बे दानाव 43,741 रां फैदों। बे रांखौ सानफ्रोमबो खामानि मावनानै जाग्रा सुबुङा बोरै होनो हागोन होननानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा आरो बे गनायजाथावै बिलनि सायाव नायबिजिरनो थाखायबो दाबि खालामदों। फिन हाथियार दैफिननायनि हुमखि होदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। खनले खनले खौरां बिजोंनि गेजेरजों बारग' एनडिएफबिनि मोननो गोनांखौ लानानै दाबि खालामदों बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा। बाक्सा जिल्लानि सालबारियाव बारग' एनडिएफबिनि केडार्सफोरा मैया खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बारग' एनडिएफबि केडारफोरा आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनि हेंथायै खुद्रिखांदों आरो फिन हाग्रायाव थांफिननायनि हुमखि होदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि जिउ खुंनायाव बिथांमोनहा जोबोद अलखदाव गोग्लैदों, बेनिखायनो बारग' एनडिएफबिफोरनि मोननो गोनांखौ थाबैनो होनांगौ होननानै दाबि खालामदों। लोगोसे बारग' एनडिएफबिफोरनि जिउ खुंनायनि थाखाय 100 कौटि रांखौ सेंसन खालामनाय जाबाय होननानै आसाम सोरखारा फोसावदोंमोन, नाथाय बेफोर रांखौ माब्ला बारग' एनडिएफबिफोरा मोननो हागोन होननानै सोंथि खालामदों। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा जेब्लाबो गिदिर गिदिर खोथाल' बुंबोदों आरो बर'फोरखौ मुसुखा बायदि मोसाहोबोदों होननानैबो अजद होदों बिथांमोनहा। बारग' एनडिएफबिफोरनो होनो गोनांखौ दिनै होगोन, गाबोन होगोन होननानै उन खालामलांबाय थायो, बेनिखायनो होनो हायाब्ला खौरां बिजोंनि गेजेरजों होनो हाया होननानै आखाइ दैखां, अब्ला बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गाव गाबागाव लामा लागोन, जेरै बेनि हेंथा सोमावसारनो ओंखारगोन एबा आखायाव हाथियार दैफिननो गोनांबो जानो हागौ होननानै गोख्रोङै हुमखि होदों बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय बायदियै बारग' एनडिएफबिफोरनि मोननो गोनांखौ होआलासे दाउ, अमा आरो बोरमा फिनायनि स्किल ट्रेनिं होनानै बुरखायनो नाजादों होननानैबो अजद होदों बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोननि मोननो गोनांखौ थाबैनो होनो थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ खावलायनायजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय खावलायनायजों लोगोसे बाहेरायाव थानाय बारग' एनडिएफबिफोरनि केसखौ बोखारनो थाखाय दाबि खालामदों बिथांमोनहा। बेफोरनि अनगायैबो बारग' एनडिएफबिफोरखौ लानानै जाहाथे माइगाब जुजाइ खालामा, गासै सावरायमेल जुथुमाफोरावनो गासैबो बारग' एनडिएफबि केडारफोरनो खौरां हरनो खावलायदों आरो गासै बारग' एनडिएफबिफोरखौ खौसे जानानै इयुननि थाखाय खामानि मावलांनांगौ होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बाजेट सेसन एबा रां बावजा जुथुमायाव आसाम केटेल प्रिजार्भेशन बिल 2021 खौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थिसनबाय। बे बिलखौ मोसौ बुथारनाय, जानाय, आयेन बेरेखायै फाननाय आरो लांलाय लाबोलाय खालामनाय बेफोरनि सायाव आयेन बानायनानै मोसौखौ रैखाथि होनो थाखाय बे बिलखौ थिसननाय जादों। केटेल प्रिजार्भेशन बिल 2021 नि सिङाव गोबां आयेनफोर दङ। बेनि मादाव माखासे जेरै कम्पिटेन्ट अथ'रिटि एबा सोरखारनिफ्राय गनायथि मोनखानाय जायगाफोरावल' मोसौ बेदरखौ फाननो आरो बायनो हागोन। बेफोर जायगानि अनगायै रावबो मोसौ बेदरखौ बायनो आरो फाननो हानाय नङा। माखासे जायगाफोराव मोसौ बेदरखौ माब्लाबाबो फाननो आरो बायनो मोननाय नङा। जाय जायगाफोराव हिन्दु, जैन, सिख आरो माखासे मोसौ बेदर जायै समाजफोरा थायो एबा जायखिजाया मन्दिर एबा हिन्दु धोरोमनि धोरोमारि फसंथान एबा कम्पिटेन्ट अथ'रिटिजों गनायथि होजानाय फसंथान एबा ओनसोलफोरनि 5 किल'मिटार सोरगिदिं जानथायाव मोसौ बेदरखौ बायनो आरो फाननो मोननाय नङा। पारमिट गैयालासे रावबो मोसौ बेदरखौ लांलाय लाबोलाय खालामनो मोननाय नङा। बेफोरनि अनगायैबो गोबां आयेनफोर थिसननाय जादों आरो बेफोर आयेनखौ सिफायोब्ला आयेन बायदि राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। सार अन्थाइ गावनायजों सानसेयावनो 9 बांसिन सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया राजस्थानाव जादों। गोबां अखा आरो सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव राजस्थाननि गुबुन गुबुन जिल्लाफोर जेरै जयपुर, कोटा, झालावाड़ आरो धौलपुराव गासै 9 बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जादों। जिउ खहा जानायनि मादाव 7निया उन्दै गथ'साफोरमोन। बेनि अनगायैबो बेफोर जिल्लाफोराव 21 सुबुंफोरा जोखोम जादों। बे जाथायनि अनगायैबो राजस्थाननि आमेराव थानाय आमिर फर्ट वाच टावाराव मोनाबिलिनि समाव गोबां सुबुंफोरा बार जानो थाखाय थुबुर जादोंमोन। बेयावनो गोख्रों सारअन्थाइ गावनायजों 17 सुबुंफोरा जोखोम जादों। उनाव पुलिस हान्जा आरो एसडीआरएफ हान्जाया फैनानै जोखोम जानाय सुबुंफोरखौ जयपुरनि सवाई मानसिं देहा फाहामसालियाव दैथायहरदों। सारअन्थाइ गावनायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि न'खरनो राजस्थान सोरखारा सासेयाव 4 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय।
रायजोआव कभिड-19 नि गोसारनायखौ खम जानायनि सायाव नोजोर होनानै रायजोआव नेमखान्थिफोरखौ गुरुं खालामनानै होदोंमोन नाथाय दा कभिड-19 नि बांसिननायखौ नुनाय जादों जायनि थाखाय आसाम सरकारा माखासे जिल्लाफोराव गोख्रोङै आयेन फोसावफिनगासिनो दङ दिनै आरो गाबोन गलाघाटआव साननैनि आबुं लकडाउन थागोन गाइखेर फाननाय आरो मुलि दखाननि अनगायै गासैबो दखान जेरै गेलामाल दखान मैगं-थाइगं फानग्रा आरो माखासे दखानफोराबो बन्द थाजोबगोन लोगोसे गलाघाट जिल्लानि सुबुंफोरखौ आयेन सिफायनानै बाहेरायाव ओंखारनो नाङा होननानैबो फोरमायथिदों जुदि आयेन सिफायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होदों मख'नो गोनांदि थांनाय 24 घन्टायाव रायजोआव 1579 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोनदोंमोन बेनि मादाव गलाघाट जिल्लायाव 180 कभिड-19 पजिटिभ केस मोनदों बेनि उनावनो गलाघाटनि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना जिल्लायाव 14 अक्ट'आव आबुङै लकडाउन फोसावदों गलाघाटनि अनगायैबो जरहाटआवबो मैया आरो दिनै साननैनि आबुङै लकडाउन फोसावनानै होदों जरहाटआवबो गाइखेर आरो मुलि दखाननि अनगायै गासैबो दखानफोरानो बन्द थाजोबगोन रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 24 घन्टायाव 1579 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननायनि मादाव जरहाटआवनो बयनिख्रुइबो बांसिन 185 कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों जाय ओनसोलफोराव कभिड-19 नि गोसारनाया बारा बैफोर ओनसोलफोराव ड्रननि गेजेरजों गोख्रों नोजोर लाखिनो थाखायबो आखायाव लादों होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आफगानिस्तानाव गासै 40निबो बांसिन तालिबान उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो 42नि बांसिन उदखारिया जोखोम जादों बे खौरांखौ आफगानिस्ताननि मिनिस्ट्रि अफ डिफेन्सआ फोसावदों फोरमायथिनाय बायदिब्ला आफगानिस्ताननिफ्राय US आरो नाट'नि रैखाथि हान्जाफोरखौ माखासे लांफिननायनि उननिफ्रायनो तालिबान उदखारिफोरनि गाग्लोबनाया बारानिफ्राय बारासिन जादों जायनि थाखाय आफगान एयार फर्सआ गुबुन गुबुन जिल्लाफोराव एयार स्ट्राइकनि गेजेरजों उदखारिफोरनि सायाव गाग्लोबदों बे गाग्लोबनायाव गारमसार जिल्लानिफ्राय 14 उदखारिफोरखौ गावथारनो हादों दिलाराम जिल्लानिफ्राय 20 आरो तागाब जिल्लानिफ्राय 6 उदखारिफोरखौ गावथारनो हादों इउर' 2020 फाइनालाव इटलीआ इंलेन्डखौ 3-2 गलाव फेजेनबाय इउर' 2020 फाइनाला लन्दननि वेम्बले स्टेडियामाव जादोंमोन सिगाङाव 1-1 गलजों ड्र जादोंमोन उनाव पेनाल्टि शुटआउटआव इटलीआ इंलेन्डखौ 3-2 गलाव फेजेनदों 1968 मायथाइनि उनाव इटलीआ बे इउर'पियान टाइटेलखौ नैथि खेबनि थाखाय देरहानो हादों दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों